तो बेबायदिनो बिपिएफ राजनितिक दोलोनि जे नियम जे खान्थि बे मथे दिनै फैयै फैयै बोसोरथाम बारलायलांबाय बेनि थाखायनो दिनै बोसोरथामनि जोबनानै गोदान कमिटि दानांगौ जानायलाय दिनै जोङो बे 6th फाइनेल कनफारेन्सखौ दिनै बानायनाय जाहैबाय आसा खालामदों जोंनि जे गोदान कमिटि जाय बिथांमोना दायित्व लागोन जाय बिथांमोना नेतृत्व होगोन बिथांमोना निश्चय फैबाय थागोन समाव जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोखौ आरो जेसेबां शक्ति दंमोन आरो बेनिफ्राय हयथ' बेनिफ्राय आरो शक्तिशालिसिन रुपाव बिथांमोना खामानि मावनानै बिपिएफ राजनितिक दोलोखौ निश्चय देरहासारनायाव मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दोलोनि रावबो जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दोलोआ देरहागोन मानो होनोबा बे ओनसोलनि बिभिन्न जाति गस्टिनि मानसिफ्रा बिभिन्न जाति धोरोमनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिक दोलोनि जे निति जे आदर्श बेखौ मोजां मोनो आरो बेवहाय गुबुन राजनितिक दलआ जोंनाव जेबो प्रभाब खोख्लैनो हाया फैबाय थागोन समाव जोंनि लक्ष्यआ बे फैबाय थागोन समाव जों बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफनि गादियाव बा सिआरआव फज'फिननो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा एकदम जानजि खाफ्रानानै दङ समाया माब्ला फैयो बा समाया जेब्ला फैयो अब्लानो दतमानि बिजाथि बा बिटिसिआव जाय बिजाथि जागोन बे बिजाथिखौ देरहासार खालामनायाव मदद 100% जों मदद होनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिसास दं आरो आं आसा दं बा बिसास दं आङो दतमानि एमसिएलए हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जों नुबोनाय बिपिएफ राजनितिक दोलोआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बेनिफ्राय बे ओनसोलाव खुनु देरहानायनि जेबो गुबुन राजनितिक दोलोआ देरहानायनि जेबो बेवहाय पजिशन गैयामोन दुर्भाग्यजनक मोनसे समाव जोंनि गेजेराव विभाजन जानायनि थाखाय बे मोनब्रै बा खेबब्रै जे इलेक्शन थांबाय बेवहाय जोंनि दोलोनिफ्रायनो मोनथाम भागाव गावनायनि थाखाय जोङो मात्र 1150 भोटआव जों देरनो गोनां जादों बेनि बादै जों बिपिएफ राजनितिक दोलोआ बेवहाय खुनु दिन जेनफेराखै थांनाय जे बिटिआर सुक्तिनि जे धौ जे शान्ति सुक्तिनि जे धौ बेवहायबो जोङो बिपिएफ राजनितिक दोलोआ बा बिपिएफ राजनितिक दोलोखौ दतमानिफ्राय खुनु जेबो खालामनो हायाखै ओंखायनो जोंहा आसा दं बिसास दं बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थागोन समाव जोङो देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन होननानै आंहा गृह बिसास जोंबो खोनादों बिपिएफ राजनितिक दोलोजों इउपिपिएल राजनितिक दोलोजों बा जे रिजिनेल जे राजनितिक दोलो बेखौ एबसु मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय लोगो लोगोनो मोननैबो रिजिनेल राजनितिक दलआ बेखौ पजिटिभलि लानानै दा रायज्लायबाय थानाय बा आलोचना खालामबाय थानायखौ सोलिनायखौ जों खोनाबाय थादों पेपार मिडिया जों नुबाय थादों जोंबो दतमानि आङो दतमानि समष्टिनि एमसिएलए हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन जाहाथे भबिष्यताव जोंनि बे आलोचना खालामनाया पजिटिभ दिगै थांबाय थाथों आरो मोगथां महर मोनहैथों आं बेखौ आसा खालामबाय लोगोसेयै जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो निति आरो आदर्शआ बेवहाय आलदा आलदा दा बेवहायनो गावखौ सारभाइभ खालामनो थाखाय सोरनिबा गुबुन राजनितिक दोलोनि मानसिखौ लेंनानै लाबोनाय बा गावनि दोलोआव जयेन होफैनाया बे स्वाभाबिक जों ओंखायनो बेखौ जेबो बुंनाय नङा जोंनि निति आदर्शखौ जाय बिथांमोना दल संगठना मोजां मोनो बे जों एकदम मस्ट वेलकाम आरो बिथांमोननि जे निति आदर्शखौ जाय बिथांमोनजों मार्चाप जाहैदों जयेन जाहैदों बिथांमोनखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया जों आसा खालामगोन बिपिएफ इउपिपिएल राजनितिक दोलोनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निश्चय मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामो थांनाय गोबाव सम जे बे 15 बोसोर 17 बोसोर जे जों जे सासन खालाव जों जे इलेक्शन गेलेबोदों 15 बोसोराव जों खेबथाम जे इलेक्शन गेलेना जों देरहासार जाबोदों बेवहाय हारसिङै सिंगेल बिपिएफ राजनितिक दोलोआ रावनिबो सहाय लायाबालानो सोरबा मानगोनां एनडिएफबिनि संगठननि बिथांमोननि बा इउपिपिएलनि एबसुनि सोरनिबा संगठननि खुनु सहाय लायाजासेनो बिपिएफ राजनितिक दोलोआ थांनाय 15 बोसोर बा खेबथाम गभर्नमेन्ट सालायबोखांबाय बेवहाय गुबुन राजनितिक दोलो बा दिनैहाय गोदानै जन्म जानाय बा माबा मोनसे दोलोनिफ्राय गेलेगोन एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोना गेलेगोन होननाय खोथाया जोंनि बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जेबो खथि जाया बरंस' बिथांमोना गेलेयोबा जोंहा लाबसो जानायखौ जों नुदों खारन मानो होनोबा बिथांमोननि
माखासे दल संगठनफ्रा गोबां फारसेनि बिथांमोननि कर्मकर्ताफ्रा इउपिपिएल राजनितिक दोलोजों बा पिसिडिआर राजनितिक दोलोजों बिथांमोना बांसिनै सिथाबनानै खामानि मावबाय थाबोनायखौसो जों नुबोदोंमोन आरो दिनैहाय गोदानै बिथांमोना गावसोर एक्सट्रा गेलेनायाव बिपिएफ राजनितिक दोला बेवहाय खथि जागोन बेखौ जों नुवाखै ओंखायनो जोङो फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोंनि भबिष्यतआ बिराद उज्जवल जोंनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ चिफ महरै सानफ्रामबो बा हदाय लुगैबाय थायो बेखौ जों बयबो मिन्थिगौ नोंथांमोनाबो मिन्थिगौ नोंथांमोननि मिडियाबो जोंनिफ्राय बांसिनैनो मिन्थिगौ हयथ' ओंखायनो जों आसा खालामदों फैबाय थागोन 2025नि इलेक्सनाव बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै बे बिटिसिनि शासन बारखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो फिन खेबसे हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ महरै जागोन होननानै जोंहा एकदम बिश्वास दं।